खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दिनैहायथ' बिराद माने गरममोन, ओमफ्राय आरो नै अखाबो हानानै थांबाय दायो नै बेलासिनि सम। थेवबाबो आङो ब्लग मोनसे लाबोनोसै। आं बे साननैसोआ ब्लग भिडिअबो बानायथाराखै नालाय, ओंखायनो आङो भिडिअ लाबोबाय दिनैहाय। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। आंना हासबेन्डआबो न'आव गैया, सकआव थांदों आरो खाथिनि सकआवहा। ओमफ्राय मोनफैसिगोन, न'नि नांनाय एसे बुस्थुफोर दङ बेनि थाखायनो थांदों। ओमफ्राय दायो आं न'आव हारसिं दङ, बेनिखायनो आङो ब्लग मोनसे बानायनो होननानै बानायबाय। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। नै जोंहा जेखाइ गोदान लाबोदों नै दासो लानानै फैदों। ओमफ्राय दाथ' बिराद ना मोनसावनाय जादोंना, ओमफ्राय नै जेखाइ गोदान लानानै फैदों। गंसे लानानै फैबाय आरो खबाइ लाबोआखैना हामा? खबाइ लाबोआखै, खबाइआ बोराय दंखायो। ओमफ्राय नै जेखाइ गोदान, ना गुरनाय नायनो थांनांसिगोन आंहाबो। मोनगोन ना मोना? मोननायथ' जादों नाया, बे साननैसोआ ना मोननाय नुसोदों। जोंहा सारनो थांनायावबो मोनदों, बाबाया सारनो थांदोंमोन नालाय। ओमफ्राय गुरनाय नायनांसिगोन। बेसे लानाय ओमफ्राय जेखाइआ इयो गंसेयाव? 300 लादोंनो जेखाइआ नै। अबेबा दाम लायो, 500 गाहाम लायो जेखाइआबो। ओमफ्राय 500-600 गाहाम लायोनो। ओमफ्राय दिनै अखाबो हादोंमोन, ओमफ्राय एसे खमाव मोननायखाय लाबोदोंनो जोंहा, 300 मोननायखाय। खावफै जासोगारदों आंनाव, मानबाय दङ खर'आ एकदमबारे। आंना हासबेन्डआ मोनफैबाय। ओमफ्राय आं दिनै सानजौफुआव ओंखाम जायाखैमोन नालाय, नै माबा लाना फैदों। नायनो मा लाबोदों। आङो सानजौफुआवहा ओंखाम जायाखैमोन नालाय, खिन्थु नै आंना हासबेन्डआ ओंखामखौनो लाबोना होफैनाय बायदि जाबाय। आं माबा मोनसे बेलेगसो लाबोदों सानदोंमोन, खिन्थु बेलेग नङा, फ्राइ राइससो आरोना। ओमफ्राय जानोसै अननानै लाबोबाय नालाय, ओंखामखौथ' आं जाया होननानैसो दङमोन, सानजौफुनिखौ जायासै। ओमफ्राय नै दा बेलासिनि सम नालाय, ओमफ्राय हासबेन्डआ माने जोंनि खाथिनि सकआव थांनाय फाजेनो आंनि थाखाय नै फ्राइ राइसखौनो लानानै फैबाय आरोना। ओमफ्राय जानोसै आरो उपाय गैया, अननानै लाबोबाय नालाय। ओमफ्रायो मानो जायाखैमोन होनना बुङोब्ला, आङो एसे उदैखौ बोरैबा मोनना जायाखैमोन आरोना। आरो बयबो मिथिखागोन, एसे बांद्राय खुलाहै खोन्थायाबाबो हिन्जावसाफोरा मिथिखागोन आरोना। बयबो हिन्जावसा मानसियानो जा, जिखुनु हिन्जाव मानसियानो जा, बयबो मास मोनसेयाव खनसे बे लोमजानाया जाखायो नालाय। बयबो इसोरानो हरखानाय, बेखौ लाजिनो गोनां बा सोरनोबा खोथानो थाखाय गिनो गोनां बाथ्रा नङा। जायफोर हिन्जावसाफोरा नायगासिनो मिथिखागोन आंहा मा जादों दायो। बेनिखायनो आङो माने ओंखामखौ जाथ'ला होननानै फुङावल' जानानै थाबाय आरो सानजौफुआवहा जायाखैमोन। थेवबाबो नै दायो आंना हासबेन्डआ ओंखामखौनो लाबोना होफैनाय बायदि जाबाय आरोना, फ्राइ राइस नालाय बेयो। ओमफ्राय जानोसै। ओमफ्राय बे टाइमाव माने बिराद माबा माबि जानो लुगैयो, खिन्थु ओंखामखौ जानो बायो आरोना। ओमफ्राय दा नै ओंखामखौनो जाफिननांबाय। मटु भाइ जाफिननायफोरावनो मोनफैलाबायो नै। एवनो जागोन नामा आंनि प्लेटआवनो? जायो जोंहा बिब' फंबाय मोनसेयावनो। दै गांबायलै जाखांबाय। ओमफ्राय मबाइलाबो माबायाबो केमेरायाबो बारा थिग नङा, मानसिखौनो बोरैबा नुदोंनि। मोजां मोनथिथारा एसेबो, माबा फुरगेव मोनथियो। बारा लुबाङाखैना, नानि आलौनाय मोनसो गारदोंनो। लाइट होबावलायनासो जादों आं खोमसि नुनायनि। लाइनबो गैया माबो गैया, अखा हाब्रबनानै। दे मा होनदोंमोन होनबा होनफिन। मा होनदोंमोन होनफिननाय। सायना होखांबाय मैगंखौ सायना होखांबाय। जाब्रा जालायबाय। पियास, आलु, हाइजें, पियास नङालै सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा, आलु। मा जाबावगोन? आलुखौ एसेल' होबाय बेदराव। जायो बारा होआबारा। ओंखायनोथ' बेदरखौ नै बेजोंनो संगोन।
आलुजों थ' दंखलाव थांसै ना थ' लाखानोसै थ' र' सेन्देल गाननि आङो सेन्देल गानाखै थ' मोनानि ओंखाम ओंख्रि संनायनि रेडि खालामगासिनो जोंहा लोगोफोर हर जाबाय खैथासो जाखोबा टाइमा 7टासो जाबाय नामा बाल्थिङाव खावनानै लाग्रोनि र' दैखौ भिडिअ ला आं खामानि मावनायखौ नों भिडिअ लायाखै जालायदो ओमफ्राय इखौ नोंसा हानखाना दोननाय नोंसोरनो खोनासङो कार्तिकखौ थायनै लानांगौ दालिसो अ इखौ थुख्लायनायनो सोलिगोन ना सोलिया नाङाखैनो थाइजौआवनो लाथ'नाय निखौ लाथ'नाय थाइजौखौ थाइजौ फिथाइयावनो नाङाखै नांबाबो सिरियाखै मोजां नाङाखै थाइसे सिरिबाय बेलेगा इखौ सिरियाखै दे थुनायखौ दे थुना हो आयौ नाङाखैनो नांदोनो खामानि गैया नोङो हे माबा सेर नांलायगोनो बा नुवाखै नों सेराव गाखोनायखौसो हाननो हादों नोङो दान्दाया खान्दाना नानि लायनाय थिंजा थांबाय लेसु हानगासिनो नै हानग्राया इनो हाननायानो गोलैनानै गावस्रा होजोबबाय इनिखौ माखाया गोलैना गावस्रा होजोबबाय फिथाइखौ खनसेनो हानाय एसेल'थार ओमफ्राय खनसेनो होबावलायो नामा इखौ खानोनो हागोनथ' आं खानो हानायखौ माबा आखायाबो जाबाय दे फै गैबाङा हानजोब्बाय बुरजा थाइबांखायाखैमोन खोमा ना फैद' ओइ दङ नों फैलाय अमाया सोरनि आबैनि जाबाय खोमा जाबाय दे फैद' जानो आन्था जाबाय दे थाइजौ हानबाय लेसु हानबाय ओंखाम थाइजौ ओमफ्राय मा होनो इखौ थाइजौ गोखैबो गोलोमफैजोब्बाय जाबाय दे जाबाय